खुलुमबाय बयखौबो बिटिआरआव गोदानै गामि सोसनजानाय सनितपुर जिल्ला राङापारा हालामनि सिङाव थानाय 1 नं जुगिबिल सेन्टाराव हरिसिंगा समष्टिनि बिपिएफनि बिजाथि त्रिदिप दैमारि बिथाङा मोनसे फोसावदिं मेल खुंफैयो। बे फोसावदिं मेलावहाय मानगोरा त्रिदिप दैमारि बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव गोबां बेसेन गोसा बिबुंथिफोरबो होयो। दा बिथांजोंनो दसे सम मोगा-मोगि लानाय सुंद' भिडिअ क्लिप्स आं बे समावहाय लानानै फैनाय जादों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला मानगोरा त्रिदिप दैमारि बिथांनिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङै मोनथिना लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे आइजोनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोलाय। আহি থকা সময়ত আমি বিপিএফক ভোট দিম বুলি ভাবিছোঁ, কাৰণ কিয় আজি 17 বছৰ বিপিএফ চৰকাৰে বহুত ভাল কাম কৰি গৈছে হাগ্ৰামাৰ মহিলাৰী ছাৰে, আৰু সেইকাৰণে আমি হাগ্ৰামাৰ মহিলাৰী ছাৰকে ভোটটো দিম বুলি ভাবিছোঁ আৰু নাঙলত ভোটটো দি জয়যুক্ত কৰি আৰু বিপিএফ চৰকাৰ বনাটোকে আমি বিচাৰিছোঁ। পাৰ্টি কৈ আছে যে ইউপিএফে নতুনকৈ বিটিআৰৰ অন্তৰ্ভুক্ত কৰিছে এখন গাঁও, ইউপিএফে কিয় নিদিয়ে? কাৰণ কিয়নো অকল ইউপিএফে এইটো কাম কৰা নাই, হয়নে নহয়, চবেই মিলি পেলাই কৰিছে। আৰু কাৰণ আজি 5টা বছৰে ইউপিএফে তেনেকৈ কাম কৰিব পৰা নাই, আৰু আমাৰ এই গাঁওখন পিছপৰা গাঁও হয় আৰু ইউপিএফে আমাক চকু দিয়া নাছিলে আৰু চকু দিছে আমাক বিপিএফে, আৰু সেইকাৰণে আমি বিপিএফকে ভোটটো দিম বুলি ভাবিছোঁ। শুনিছোঁ যে আপোনালোকৰ ইয়াত ইউপিএফ পাৰ্টি আহি পেলাই কিবা কিবা কৰি আছে, কিবা কৰি দিছে আপোনালোকৰ বাজেটত, কিন্তু সম্পূৰ্ণ হৈছে নহয়? সেইটো সম্পূৰ্ণ হোৱা নাই, শুনিছোঁহে মাত্ৰ। কিমানৰ বাজেট? এইটো শুনিছোঁ মানে 12 লাখৰ বাজেট বুলি শুনিছোঁ, কিন্তু এতিয়ালৈকে স্পষ্টভাৱে আমি জনা নাই কথাটো। আহিলে সময়ত আপোনালোকে ইউপিএফলৈ ভোট নিদিয়ে? নাই, আমি বিপিএফকে দিম। বহুত ভাল লাগিছে কেণ্ডিডেটক লগ পাই পেলাই, কাৰণ আমি এখেতকে মানে চিলেক্ট কৰি আছিলোঁ, এখেতকে হোৱাটো ভাবিছিলোঁ, গতিকে এখেতে আহিছে আমাৰ মাজত হৈছে আৰু সেইকাৰণে ভাল লাগিছে। सच्चाकै आं जुगिबिल ओनसोलाव फैनानै गोजोननाय मोनदों, कारन बिनि थागिबि मानसिफोरखौ आं लोगो मोनफायदों। नाथाय बिथांमोननि जितु हान्थामेला लामा अबस्था गैथा, दुखुनांथाव। बिथांमोना गोबाव सम बिजेपिनो भट होबाय, नाथाय बिजेपिनि लिडारफोरा दासिमबो नायफाफिनाखै, बेखायनो दुखु आं फोरमायदों। आरो एबार रायजो राजाफोरा बिपिएफनो बिटिसिनि इलेक्सनाव भट होनो थिरांथा लादों, आरो जों खोथा होदों जे बे ओनसोलखौ जौगानायनि दायित्वखौ जों लागोन। बिनि बेलायाव जों नुनो मोन्दों, खोनानो जे इउपिएफनि पार्टिफ्रा फैनानै बेवहाय बायदि बाथ्रा बुंदों नोंथांमोननि पार्टिनि हेंथायै। दा बिनि सायाव नोंथाङा मा कमेन्ट होनो सानदों? आच्छा, बेथ' माने इलेक्सननि बोथोराव स्वाभाबिक, गावनि बिजाथिखौ देरहासार खालामनो थाखाय पार्टिफोरा किसुमान पलिटिकेल डायलगफोरखौ होगोन, नाथाय रायजो राजाफोरा दानि दिनाव बेंग्रा बेंग्रि नंला, गतिके बिथांमोना गोरों आरो बिथांमोना मोजां सिन्ता सरसा खालामनानै सिद्धान्तखौ लागोन। आरो जुदि बिथांमोना मोजाङै जुदि सिन्ता खालामोब्ला निश्चय बिपिएफनो भट होगोन होननानै बिथांमोना माने सिद्धान्त लागोन, बेखौ आं नुदों आरो। बिथांमोना बुंदों जे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंसो बेफोर ओनसोलफ्रा बिटिआरआव सोसनजादोंमोन, दा बे खेत्रआवहाय बिपिएफआ फैनानै भट बिफिनो लाजिनांगौ होननानै बिथांमोना बुंगासिनो दं। आच्छा, बेखौथ' इउपिपिएलआ बुंनो हानाय कुनु माने अधिकार गैया होननानै आं सानो आरो। कारन बे सुक्तिया एनडिएफबिजोंसो जादों आरो आबसुआ गेजेरावनो हाबदों, आरो बे सुक्तिनि गेजेरजों बे ओनसोला बिटिसिआव हाबदों, आरो बे सुक्तिनि समायाव हाग्रामा महिलारियाबो दङमोन उइटनेस हिसाबै। गतिके आरो गासैबाबो जिहेतु बे डेम'क्रेसि, गासैबाबो अधिकार दङ माने रायजो राजानि खाथियाव थांनानै भट बिनाय, बा सोरहाबा अधिकार गैया मा गैया, बेथ' मा बाथ्रा बेलाय? जाया बे बाथ्राखौ बुंदों आसलते बे लाजिनो रोंनांगौ, बे क्वालिफाइड नङा, गियान गैया बेहा, बेखायनो बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदों आरो। बेथ' 100% मिसा, 1%बो बिटिआर एकर्डआ मावफुंजायाखै। दा बिटिआर एकर्डआ दानि तारिखसिम बेयो सांबिधानिक जितु मर्यादा मोननांगौ बे मोनाखै। ओरैनो बर'फोरखौ बे बिटिआर एकर्डनि जुगिदि सान्ति मोनसे हान्थना होनो थाखाय जास्ट गभर्नरनि जुगिदि मोनसे नटिफिकेसन अर्डिनेन्स जारि खालामनानै माने मोनफा मोनफा खामानि मावबाय थादों। आसलते बुंनो थाङोब्ला, हसा खोथा बुंनो थाङोब्ला, गभर्नरनि जितु अर्डिनेन्स जारि खालामनाय बे 1 इयारल'सो थायो। बिनि बेलायाव आरो बिथांमोना बुंदों जे हा हुनि जेंनानि गावसोर सरकाराव फैफिनोब्ला गोबां हा हुनि जिखिनि आद्रा थानाय बे खामानिखौ मावफुंनानै होगोन होननानै बुंदों। दा बिथांमोननि जि बुंनाय आरो नोंथांमोननि जि साननाय, दा नोंथांमोना सरकाराव फैयोब्ला बेखिनि खामानिखौ मावफुंना होगोन ना होआ? हा हुनि जेंनानि बाथ्रायाथ' जोंहा 1 नम्बर इस्यु, जों बेखौ जों मावफुंगोन। इउपिपिएलआ बिथांमोना बुंबाय थादोंमोन परिबर्तननि नामाव
हा हु होगोन होननानै हा पट्टा होगोन होननानै बिथांमोना मिसाहैनो प्रसार खालामबाय थादों। दिनैनि तारिखाव सासे मानसिनोबो बिथांमोना गोदान पट्टा होनो हायाखै। ओरैनो बातरुवा जायखौ बातुरा होननानै बुङो बिफानि सम्पतिखौ फिसालानि नामाव ट्रेन्सफार खालामनाय बेल'सो। जायहा सिगाङाव आबन्टन मोनदों बिथांमोननो मियादि पट्टा होनायल'सो। गोदानहे हा होनानै बिथांमोना पट्टा होनो हायाखै। जायफोरा भुमिहीन हा गैया बिथांमोननो हा होनानै बिथांमोना पट्टा होनो हायाखै। बे लासिं सिंनि बाथ्रा। गोरिब गुन्द्रा न'खरफोरनि थाखाय गोबां अनसुंथाइ होनानै बिथांमोन इतिमध्य बिथांमोनाथ' 5 बोसोर सरकार दाबाय। बिथांमोना गोरिब गुन्द्रा न'खरफोरनो बेहेके फिसा फिसा बेपारिफोरनो 15,000 टाका होगोन होननानै बुंनायमोन। नाथाय थाइसे थाखाबो होनो हायाखै। सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 बिथांमोना होगोन होननानै बुंनायमोन। 5 बोसोर जाबाय रावबो मोनाखिसै। आरो न'खर न'खर साख्रि होगोन होनना बुंनायमोन साख्रि होनो हायासै। मिसलिया गतिके बिथांमोना मिसा खोथा बुंनानै रायजो राजाफोरखौ थगायनानै भट लानो नाजादों आरो। थांनाय 17 तारिखआव 17 तारिख जितु आगष्ट 17 तारिखआव जितु VCDC सेक्रेटारि आरो फरेस्ट गार्डनि जितु साख्रि केलेंकारि दं बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? VCDCनि सेक्रेटारिया दिनैसिम स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय फाइनान्सियेल कनकारेन्स मोनाखै। आरो बे जायफोरा एपइन्टमेन्ट मोनबाय मोजां बाथ्रा एपइन्टमेन्ट मोनथों। एपइन्टमेन्ट मोननायाव जोंहा बाधा गैया। खिन्थु बिथांमोननि दरमाहाखौ सोर होगोन? कुइसना बेसो। जिहेतु फाइनान्सियेल कनकारेन्स गैयाब्ला कुनु सेलारि होनायनि बेयाव बेबस्था थाया। आरो बे फरेस्टनि जितु साख्रि नाम्बार 1आवनो फेरेंगाया गावनि फिसाजोखौ होदों। होमबाथ' बेयाव दुर्नितिखौ जों नुदों। आरो फेरेंगानि आगदा आगसि खिथु उनाव थाग्रा गासैबो मानसिफोरनि न'खरनि मानसिफोरा साख्रि मोनजोब्बाय। दुर्नितिया बेयाव नुदों। 17 बोसोराव बेसेबा सरकार सालायनायाव बहुत कारापसन जादों होननानै बुंदोंमोन। बिथांमोना बुंदोंमोन प्रमद बर'आ 2020 सनाव फाइल गिदिर गिदिर लानानै रायजो राजानि गेजेराव बिथाङा बुंदोंमोन जे नै हाग्रामानि दुर्नितिनि जितु रेकर्ड जोंनि आखायाव दोङो। जों सरकार दानाय लोगो लोगो बिथांखौ जेलाव हरगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनैनि तारिखसिम बिथांमोना कारापसन जे खालामदों बिनि कुनु प्रमाण होनो हायाखै। हाग्रामाखौबो जेलाव हरनो हायासै बिथांमोना। होमबा जों मा सानो? मिसा। नोंथांमोना सरकाराव फैयोब्ला आइजो माहारिफोरनि थाखाय आरो इयुथनि थाखाय नोंथांमोना माबायदि खामानि मावनो थाखाय थांखि लादों? आच्छा जोंहा मोनसे टारगेट दोङो। जिहेतु जोंनि बिटिसिआव आनएमप्लयड समस्याया बांलांबाय थादों। आनएमप्लयड समस्याफोरखौ जों साख्रि होनानै फोजोबनो हाया। बेखायनो जोङो सरकार दाखांनायनि उनाव बोसोराव जों 100 crore जों बाजेट लागोन। बे बाजेटखौ जोङो मा खालामगोन? स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय बाहायगोन। जायफोरा ड्रप आउट स्टुडेन्ट मेट्रिक पास जानानै हायार सेकेन्डारि पास जानानै बा क्लास 8, 9, 10 फरायनानै ड्रप जानानै थाबाय साख्रि बाख्रि गैया बिथांमोनखौ टेक्निकेल लाइनाव हरनानै थांना थानायनि राहा लामाखौ जों बिथांमोननो दिन्थिनानै होगोन। आरो बे 100 crore जों खरसा खालामनानै बिथांमोनखौ फोरोंगोन। थाइसे थाखाबो बिथांमोना होनांनाय नङा। आरो आइजो माहारिफोरनि थाखाय बिथांमोनखौ सेल्फ डिपेन्डेन्ट खालामनो थाखाय जों बोसोराव 40 कोटि टाका बाजेट जों लागोन। आरो बे बाजेटखौ जों 40टा समस्थियाव 1 कोटि करि राननानै आइजो माहारिफोरा जाहाथे फाइनान्सियेलि साउन्डफुल जायो बिनि थाखाय जों बोसोराव माबा मोनसे रां अनसुंथाइ होनानै बिथांमोनखौ डेभेलप खालामनो जों आसुनि लागोन आरो। नोंथांमोननि फायदा सोरजों जागोन? दिनैनि तारिखाव आंथ' नुबाय हरिसिंगा समस्थियाव जोंजों कम्पिट खालामनो हानाय बा कन्टेस्ट खालामनो हानाय रावबो केन्डिडेट गैया। जिहेतु बेयाव बिजेपिनिबो केन्डिडेट गैला। जों आरामै जितिलांगोन आरो। हरिसिंगानि MCLA संजय सरगिरा बुंदों जे गावथ' सरकार थानाय समाव गोबां खामानि मावना होबाय होननानै। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? नोंथांमोना रिपर्टार हिसाबै हरिसिंगा एक्जिस्टिं MCLA जितु समस्ति दङ बियाव सार्भे खालामदो। बिथाङा मा मावदों मावाखै आं आरो बांद्राय बुंनो सानाखै। जेबो गैखाया। अब्ला नोंथाङा हरिसिंगानि MCLA जितु संजय सरगियारि बिथांखौ नोंथाङा जेखासिनो? आं बेखौ फेजेनगोन। जोख्लायगोन निस्सय।